Hanchani fanbai bakshake Hansa korang tishanai Hansa ya prishelai nai Tung salama ohimnai Hansa ke Bubagani lama o Hansani coba o Nini makoli matu Kini kakalam nitu Magenang tanggalam Nini matu Nini makoli matu Kini kakalam nitu Magenang tanggalam Nini muktu Kibing nargala Chini lamao Kawan nargala Chini hano Hansa korang tishanai Hansa ya prishelai nai Tung salama ohimnai Hansa ke Bubagani lama o Hansani coba o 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 Mukthang sunam na Nini wan song mung no chung Gugui khulai na
Nini shumai rong no chu তিনি 12 তারিখ মার্চ 2026 जानथुम भिसियो जों दर टु देर केम्पेन खालामनानै जेंनानै नाय दङ जोंनि आरो जागाव दङ जोंनि बरमग्रां अनारेबल एमबिसि सार बिरेन बटङ yang जोंनि देमदुम पसिसरानि प्रेसिडेन्ट माइकेल सार बटङ खाय जोंनि एक्स कैंडिडेट जोंनि बाबुराम सतनाबि बटङ तेरब डिग्निटारिस दंबाय आरो जागाव जों दिनै दर टु दर केम्पेन खालायै जोंनि बुबाग्रानि अमो मानथायनो मानरिनानै बागै जों तैबो काराक नामनानै बागै जों दर टु देर केम्पेन खालायै दङ तै फैनाय बुसकाङावबो आलका जागारावबो जों तैबैसा अमायके दर टु दर केम्पेन खालायै तैबैसा मजबूत काराक खालायनानै बागै जों अमायके जेङै दङ তিনি बबिसिनि ट्रेनर दुटु दुर खलाय दिनैखाय जों जानथुम भिसि आरो जानथुम भिसियाव 5टा वार्ड दङ अमो 5टा वार्डआव जों जत वार्ड गुरिनानै चाइतगै दङ आगो अब बक एडिसि बक कन्स्टिट्युएन्सि खलाय अमो एडिसि देमदुम कचुसरा 7 नम्बर देमदुम कचुसरा अमो खलायै दङ हाय अपकमिंग एडिसि इलेक्शन नि बागै जों तैबैसा काराक खालायनानै बागै जों चाइतगै जों अमो उरिनानै नाय दङ हामबाय दिबो गाहाम आं मिडियानो दिनै कक थाजे थाजे साना बागै आं जरा मामानि बागै आं अर ककिसे सिनि बरि रंनो बखसानाय ता जत अल त्रिपुरानि सिनति डाबलेप जे तं साक जों अर मिडियान बसकांगो जत तं अर बुसुकबां जों निजेनो साइमानो ताय जे फाटरो तंनाय अबो नुगनाय जों दिनै दुद दुद खालायमानि आं के दिनै अबो जरा मानै ककनो दिनै पिरनानि बागै जों अंखरखा नायथुं चिनि जे सरकार रुलिंग सरकार तंनाय बरक नायथुं बरक जे फानफुनुगो 28टा किन्तु चिनि बरक जर साधारण कत रंफानो चिनि बुरि रक्ति डाबलाबे एকক भाबे जखन अंखका बरक सुनो पाया चिनि फानो बुसुक तं बरक नुगै दङ बरक सुनो किरिबो दङ किन्तु बरक नि बाहायके सुनो बरक सुनो खिक्लाय माने किन्तु खिबि मांला चिनि बुरि रक याक राक दङ जों तेबो चिनि बुरि रक याक राकनि बागै चिनि बुबाग्रानो जों लगिरिना बागै जों तेबो चिनि बुरि रक फान खालायफायो ताय जे चिनि जे मिनिस्टार दं माने बरंनि जनसाधारण जों नुगै दङ बरंनि साबतं लिडार चिनि के बुबाग्रानि वारियार चिनि जागा जागा चिनि वारियार हाजार हाजार वारियार दङ एवं तागासा चिनि विकास जे साव ताव तिडाबले ब्रंनो 25,000 नाय अब मिथ्याबादि जों साइमाना बरक अब सुनो ठकाय खायना फायो जों आबनो पुइतु साया जों चिनि बुरि रक ताबो बरक जे सरकार फाइमानि जे आगि कग्रमानि सिगां आबनो पन्थसे बरक ताबुनो कुनु आबनो फल्स खालायखिबका ताव तोसा इलेक्शन बसकांगो सिमि बरक कक्तिरना बागै फायो किन्तु इलेक्शन पाइखांके चिनि जनसाधारण जनजाति रंग बरक नाया आबनो जों बंनो पुइतु साया एवं जों ताकासे ककसाना मसुंगो चिनि जे त्रिपुराबासि रक बीजेपी जुमना पार्टी रंग जों ताइके बिसासाया जों ताबु सिन बुबाग्राना जों लगिरना बागै सारा त्रिपुरा बुसुक हाजार हाजार तिनि जागा जागा जों जयनिं रमानि फुनुगै दङ नुगै दङ चिनि बर रक ताबु सियांलिया जत सिवै फायगा हामबाय।